Hello. Salte bir daw नै लोंफैद' हिनजाव मोनैया हिनजाव मोनगोन नोङो सालथे फुख्रि नै दैखर नायफैदों दैखर नों थार लानो हाया बे दैखरनि दैखौ लोंफै हिनजाव मोनगोन don't susu this is waterfall this is swimming pool don't susu don't so finally लोगोफोर जों नै दैखरनि दै गग्रा जायगायाव सफैबाय ओरै लोगोफोर दङ नै दा नायनोसै माबायदि स' लोगोफोर आपग्रेड जाबाय एसेब्लाबो नोंथांमोना नायलांदो देखायलांगासिनो आङो नै जिरायग्रा जायगा दंजोबो ओरैजाय हौवा जेरै खालामलायो बेखौ मा होनो दखान जावबायसो नै आगोल सिगाङाव दखान गैयामोन दैया थान्दा आरोना हाग्रा सिंनिफ्राय गबोनाय बरिया गुसु जायो सिगाङाव नै दैया ओरै उसिफावलायलायोमोन ओमफ्राय दा लिक जाखो ना माखोथाय सिथ्रिसो फानलायलायनाय नुदों आं नै दैया बिजोंनो सिगाङाव एसे साबसिनमोन उसिफावोमोन बिरादनो त्रिसल दंलायलायो नै सोरबाफोर आपग्रेड जानायाव फैयाखैबा नायफिनदो नै नोंथांमोना दालां दंलायलायो नै ओरै दालां बानायलायबाय र' देखायगासिनो मा दंबावो बोथोरा सान्दुंनि थाखाय बिराद मोजां आरोना सान्दुं गोसा दुगैनो मोजां नै दा ब्रिजआव इंलेन्डनि ब्रिज ना पेरिसनि ब्रिज ना बिटिसिनि ब्रिज जाखो बियो बरिया भिउआ हले डेन्जार नुखायो लोगोफोर नायदो नै ओइथिं जिरायग्रा दंजोबो नै ओमफ्राय र' थांनि ओरैजाय जिरायग्रा होजोब्बाय नै लोगोफोर ओरैथिं बिफां साया बरिया सोरबाफोर पार्टि खालामफैनो हागोन नै ओरैथिं दंजोबो नै जिरायग्रा सिख्लाफोरबो दङ ओरैजाय जिरायग्रा जाजोब्बाय नै प्लास्टिक जोब गासिबो जानानै लोंनानै प्लास्टिक गारलांजोब्बाय हाबजेननाय एन्ट्रि फिसाव 20 थाखा लायो लोगोफोर ओमफ्राय जेबो फोसाबा नै प्लास्टिक बायदिसिना दंजोबो जेबो फोसाबखाया जायगाखौ साइकेलनिखौ 10 थाखा लालायबावोसो एन्ट्रि फिसा बाइकआ जाहैबाय 20 थाखा कारा 30 थाखा फैसा लाखियो जायगाफोरखौ फोसाबाना साइकेलनिखौ 10 थाखा लालाय ओमफ्राय जायगायाव फोसाबा बिराद लेथ्रा ओरैजाय जानानै लोंनानै प्लास्टिकफोरखौ गारला लांजोबो ना ओंखायनो बिराद लेथ्रा बे जायगाया बिराद मोजांलै माबालाय दे थारला गाना होनांगौ बे बिफाङा गाइस सोरबाफोर नै मा होनो वाटारप्रुफ ना मा होनो बिदिखौ दे आदै एसे लोंनाय नायदो बेमारफोर खारो खोमा जोंना इउटुबारा नै सासे आरो ओरैजायबो दं इउटुबार आरो मेरला इउटुबार दंबावोसो नै फैबावनांगौ गोगोम दंबावोसो ओइ मानि थाखाय दै लोंदों नों बेखौ मा जानो थाखाय दै लोंदों बेमार गायो एसे फोरमायना होदोब्रा पाब्लिकफ्रा मिथिनांगोन ना मानि थाखाय लोङो बे दैखौ माबा मोनसे जानो थानो हागौ बे दैखौ लोङोब्ला दि गार्लफ्रेन्डफोर मोनगोन हिनजावफोर मोनगोन साख्रिफोर मोननो हागौ बिथांमोना जाय थार्ड ग्रेडनि फर्थ ग्रेडनि साख्रि दाख्लै इन्टारभिउ होदोंमोन सिगां समाव फैनानै बेखौ बिदि दैखरनि दैखौ लोंफैनांगौमोन नोंसोरो होमबादेन बिराद हागौमोन लोगोफोर जाय बे दैखरनि दैखौ लोङो बिराद साख्रि मोनलागासिनो हिनजाव मोनैखौबो हिनजाव मोनलागासिनो सालथे बिरदाव नै लोंफैद' हिनजाव मोनैया हिनजाव मोनगोन नोङो सालथे फुख्रि नै दैखर नायफैदों दैखर नों थार लानो हाया बे दैखरनि दैखौ लोंफै हिनजाव नङाबा डाइरेक्टनि बिथिं दैखाबानो जासिगोन बेरा गोथौ दङ माबा रिंजाबनायानो दैमा गैया नै लोगोफोर बबेनिफ्राय दैखौ खोथाय दैमु थागोन दाना बुस्थुआ बेनिफ्राय नै एम्बु दं नै एम्बु दै गगासिनो नै
Hello. Wow. Lại thằng bơi không? Ui, gà khi lấy nương. Nó gà khi lấy. Ki Korea yo. Oh, pala ning nong gần. Ôi, anaconda dong lây. Khẩu dâu rồi. Sure. Ro đi ro. Ra đi ro. Để đây. Để đây. Đi hoa xuân à đi. Don't susu. This is waterfall. This is swimming pool. Don't susu. So holy moly guys, today I am water. Ada deh, si English lah le. Hey, don't susu. You susu. You okay susu? Hey, don't jump. This is waterfall. One please jumping. Oh, kaya nga. Atinga babu. Uri tadi. Uri bawa lah, polis bawa. Manskar. Doi sinjung fैबाय आखल गारजा Rorong bang bos Santai lucu banget saya jadi aku jadi takut sinslay nih dari ayo ala lagi terus udah pernah So logoफोर भिडिअखौ बेयावनो फोजोबसै मोजां मोनदोंबा अननानै लाइक शेयार साबस्क्राइब खालामदो लोगोफोर थ' बाय जों दा बेनिफ्राय थांसिगोन लोगोफोर